बे मावजि बुरिया न'आवनो थायालै जेबो खामानि जाया बिजों मावजाबायसो माथो हा आंखौ खोख्लैयाखैमोन बियो बहा थांनाय नोंलाय बहा थांनायसो बुंदों नोंखौ नागिरनानै फैदों आं फै गोख्रै फै बाबा फिथा मोनाखै बे लांथा फावराया मा जादों मा नांगौ आंखौलाय नोंलाय मोनसे गिदिर खामानि दं मावजाबै मदद खालामनांगोन नों आंखौ मा खामानि आरो मा जाखो गस्लाया मा जिला जिथा हो मेगनालाय मा जाखो नोंनालाय मा गोथां जाखो मैनाथियानो आंखौ दिनै बिदि हाल खालामबाय मा खालामखो नोंखौलाय मैनाथियालाय गोसो थोयो होनना बुंदोंमोनलै आं मावजि आबै आरो आखाइ हमनानैबो बोफ्लांबाय आं नायदो मा खालामजोबखो आंखौ गस्ला सस्ला बिसिजोबनानै होबाय मेगनावबो सौख्लाबनानै होबाय नोंबो खम नङा लान्था फेराया मानो थाखाय खालामना बोनांगौ नोंलाय मालाय सिख्लाफोरखौलाय मैनाथिया गोसो थोआ माथो नोंखौ बेनोथ' प्रब्लेमा दा नोंसो समाधान खालामनानै होनांसिगोन आंनि प्रब्लेमखौ आयु मिन्थिया आं मा बेफोरखौ सोरबा मोजां मोनो गोसो थोयो खालामना लायबानो जाबाय आं मिन्थिया बेफोरखौ हाबा मोनजाबानो जाबाय हे आङो ओइ आबै बानायनाल' होथार नों आंनो मैनाथिखौ बानायनानै होयोब्ला 500 रां होगोन आं नोंनो ना 500 रां होमारगौ आंनो बानायनाल' होथारलै नों आंनो मावजि आबै गाबोननो 500 रां होगोन आं नोंनो जागोन दे नाम्बार दङ नोंनाव मैनाथिनि दंखायो लोगोआवनो दे बिदिब्ला फन थुना हो आं रायज्लायनि र' दे गोख्रै थुना हो र'लै आबै रिं जादों आबै नै रिं जादों सोरथो फन हरलायखाय सोरनि गोदान नाम्बार जाखो बेलाय हेलौ हेलौ सोर नोंलाय आंखौ सिनायाखै नोङो आं मावजि ए मावजि आबैसो माथो सोरनि नाम्बार बेलाय मबाइल गोदान लाबाय आङो दिनैथो बाजारनिफ्राय लाना फैबाय फै जोंनाव आं थुनोनो रोङाखै मबाइलखौनो बोरै थुयो आंखौ फोरोंना होफैलाय दे फै ए नंगौ आं नोंनो गोथाव गाइखेर थाब फुदुंनो हागोन बाजारनिफ्राय आङो गदाबो लाना फैदो फै गोथाव थाब फुदुंना होगोन आं नोंनो मेथाइबो जानो हागोन फै दे बिदिब्ला आं थांगासिनो जागोन दे थाब फै थाब फै नङाबा आं जाजोबनोसै मेथाइया दे जागोन दे फैसिगोन बियो देनजारलै मावजि जाबाय नोङो फैमारगोन ना माथो सानदों नों 500 रां आंनो होनांसिगोन टेनसन लानाङा आबै गाबोननो होगोन आं नोंनो फैग्रोथोंलाय बियो दा फैबा नों मा खालाम आं मिन्थिखायाखै आंखौ खोन्थादों होनना बुंनाङा दे फैग्रोथो आबै गाबोन मोनगोन 500 आंखौ खोन्थादों होनना बुंनाङा जागोन 500 खिन्थु गाबोन मोनगोन बेफोरखौ आं बैथि हाबथुना थागोन नों मा खालाम नों गोसो थोयोना मा थोयो आं मिन्थिला बेफोरखौ जेबो नों गोसोनि बाथ्राखौ फोरमायना ला दे जागोन दे आबै जागोन आरो हायोबा ब्लड लाना खारसोहाय गुवाहाटिफोरथिं जागोन सान्सखौ नायनोसै आङो हाबा मोनजाबानो जाबाय आङो बेदरदों अमा बेदरदों थौ बैथि हाबथुना थायैनि दोङो फैसिगोन बे मैनाथिया सानबाथाय फैखायो बियो बियो बोरैलै आबै माथो दाबो फैला मैनाथियालाय फैगोन ना माने एसेबां अथारथ' जादों नङा ओइ मावजि आबै फैबाय दां फैमारबाय नामा ओइ मावजि आबै फैबाय आबै हाबसो दं मा गैयालै मानसियालाय आंखौ लिंहरना फैबाय मैनाथिया फैमारबायना नोङो थांनानै रायज्लायहैदो गोसो थोयो होनना बुंना ला बिदिब्ला आं थांसै आबै हायोबा लाना खारथो नोङो लाना थांनानै मन्दिराव जुलि खालामहैथां आं नामखौ लाखानाङा नोङो मिन्थिखा जागोन दे आबै जागोन आंखौ खोन्थानो हाबा नोंखौ गोदनाया बस जागोन दे आबै मानो एसे टेनसन लाबाय थायो नोङो थांदो आंखौ खोन्थानाङा नङाबा खाना थानाय बोफोरदोंगोन बे आंनि मैनाथिया माथो मानसियानो गैया आंखौ लिंहरना बहा थांखो बे गोसो थोयो मैनाथिखौ मोजां मोननो फैयो गोसोनि बाथ्रा खोन्थाना लानो हाया बे दान्था फेराया बहा थांखो बे मावजि बुरिया आंखौ लिंहरना
Wih bua kan danu. Lantas माथो बेलाय Bua kan ini dah, Angni gosla bisinani hodong, angni megonखौ सौख्लाबनानै होदों. बहा खानो, बहा खारबावनो नोङो? बोरै मावजि आबैयालाय मानो फैदों नोंलाय बेयावलाय मावजि आबै मावजि आबैया आं थिननायखायसो नोंखौ फन खालामनानै लेंहरदों फनाबो आरो आंनि नामखौ बुंलाबाबो बियो हा एसेबां थगायनो हायो बे मावजि बुरिया र' बेखौ खानायाव हमना बुफुजोबगोन आं लाथा फेराया आंनि नामखौ लानाङा होनबाय आङो र' बेखौ खानायाव आयौ दालाय मा खालामगोन आंलाय खाना थानाय बुफुगोन बे आंनि मैना थिया फै सना बेफोरखौ बाथों फै सना आं नोंखौ जुलि लानोसै न' सिङाव फै हरना नोङो आहा बुजाबायसो नामा बिलाय लान्थाया मासिबां रां खिनिलै नोंलाय देन्दारसोहाय बे मैना थिया देन्दार रानिसो आइदै मासिबां रां खिनिलै नोंलाय आइदै मोसे थांखि बानायगौ खोन्थाखाबाय आं दहायनो लानाङा होननानै आंनि नामखौ आरो आंखौसो खोन्थाना होबाय बियो गावहाबो थैगोन आंखौबो फुथारगोन बियो बे मैना थियानि खानानै थानाय बुफुजोबगोन ओरैनो खानायानो गैया आंहाबा आइदै मासिबां रां मा जागोन दालाय आंलाय बहा खारनो जानाय नङा खारनांसिगोन आं आइदैलै आइदै मासिबां रां खिनि नोङो आइदै हगारै आइदै ओइ फाग्लि आइदै बिदिबो जायो ना जानाय नंला इलेक्ट्रिकआवनो हाबना थानांसिगोन आं नङाबा बे मैना थिया खुख्लाबदोगोन आंखौ आथुगुर गोलाव गोलाव लाना दे लान्थाया आंखौ फुथारसिगोन आयौ मा आइदै मा जानाय नङालै फाग्लिसै माइसो गिनजारलै आखायाव हमना बोग्राना नोङो र' Caikilangi caiki, cai nuôi lò phayo. Caikilangi caiki, cai nuôi lò phayo. Ơi cai nuôi lò phayo. Caikilangi caiki. Mami, gagli banget mami. Anjing, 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 mami, anjing, cangkir, ujang nunggu cangkir. Medan semacam. Lantai dia. Lantai dia. Oi, untuk kan. Aku medan mahon. Kau medan mahon cinjong. Kau. Medan mahon ni kau yang bukan nak kalpai lantai. Hadiah ni kau yang bukan nak kalpai. Bi, kau nak apa? Bi, kau nak apa? Sana bahaya nak apa? Bi, kau nak apa? Angku bibu pun akan main lantai ah, nunggu angku buat. Kamu ni nunggu tua. Mami, angku kelima, angku buat, menyakiti. Mami, angku buat.